Halo logokan, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायखांबाय। दिनै निरामिसखौनो संनोसैलाय मासरुम संनि अननानै नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन। निया लोगोफोर स्कुल खाथियावनो मोनसे बाजार दोङो इनिफ्राय लाना फैलायबाय। मान गोबाव जाबाय मोनजायाखैमोन। नै र' मोनानोखा दिनैसो मोनदो। मुला बिलाइखौ मादो जानाय जायो नायनि नैखौ सायनानै दसे सोमना दोननोसै आरो। जोंनिथिं मोनानो इफोरखौ फिसा फिसा खामखांबाय इखो इनिफ्राय दा दैदो सोमना दोनबाय आरो दसे दा संनो टाइमावलासे सोमना दोनसिगोन। थाथोंसै इदिनो खोबना दोननि दानिया बारा फिसा फिसाबो खालामदिया आङो गोदोर गोदोरखौनो लाखिबाय खोबना दोननि। ओरैथिं केरेला एवदो इखौ खोबनानै दानिया रेडि जाबाय नै फालौखौ थाइसे लुगैनो फिसा खासेयाव जानो ओंखारबाय आरोना ओमफ्राय सामब्रामखौ बाखाना लाबाय देयाखै होनोसै आरो नै थावा दुंबाय ओंख्रिनि पासफुरन इबो आलुय ना मायो मिथिया इ फिसा खासेनिया बाय आलु खायो जानो हाया मानोबा फिसानिफ्राय जाहोदोंमोन खिन्थु उनाव जानो हाया जालांदों मानोबा। पियासा जाबाय बिलाथि होना लानि बेयाव होनि संख्रै ओमफ्राय रं गुन्दै दसे फरायबाव दानो मोनबोजायाखै दसे फरायबानो बाखायो। इखौ मोजाङै एरना लानि आरो दसे थाथों। A few moments later. बेयाव होनि जिरा गुन्दै ओमफ्राय गरम मस्ला गारबाय जाबाय दानिया माबाखौ होना होनोसै मैगंखौ मासरुमखौ निया सोमना दोननानै बरिया बुगाहांदो आरो गोरानसो एवगोन इखौ दै ओंखारगोन ना मायो नायनि दै ओंखारबा दै होआ दै ओंखाराबा होगोन आरो दसे खोबना दोननि। A few moments later. दैयानो इमान माखासे ओंखारखादों पुरा दैसो होलायनो गोनां दरखार गैला आरो रंबाय होबावनि दैसो होनो गोनां माबा गैला आरो दरखार गैला इनो रुइगोन।
dah. A few moments later. Ini ranahangbai urka pisah nani gabaw sampai re. Rujuk apa ini? Baik karan bau ni. Si pura jadi sakit ni dia. Karena mistabile kursi nani sungai barse pas pilati nani sungai itu mana mari jaya nani. Macam jadi. Ini ya, kita kira lihat bawa jahambai. Tania, ibu jawab mula bile rumia le, mula bile. A few moments later. Ini ya, masih Tania. Kang nada nih. Kang masih ada. Iya baik. Mana? Songkai baik. Nih, mula bile. Kabut mana sih ada? Beda. Kedua beda. Malay? Asam. Masroom. Kita kira lah. Nih gua. Entrar, nih. Ready aja ya, sama. Sana sih dan